नै माथो माब्लाबानो जाबाय टाइमा आयै सा जाबायमोन नै साहाया आंबो एसे गोबाव जाबोगोन नों मारै उनाव हाबोगोन दसे दे दिनै गेजेराव सावरायनाय जोबथ'सै नङा दिनै गेजेराव माने जोङो फैगौ नेक्स्ट सप्ताफोराव लानोसै नेक्स्ट सप्तायाव समबार बारायाव जोङो गार्जेनखौ लानोसै जागोन नानि सिखाद' दे माबा स्रां स्रिं मावस्रांनानै दोनाबा आहाबो दा गारिखौ मोनस्लाबनाय नङा नै आंनाबो सेन्देलखौसो बावगारबायमोन नै नोमफानो ओंखामा थाब संनानै हराबा ओरैनोबा सानजौबाथाय रागा जोङो बियो माहि भिडिअ कलफोरा दा सानजौबाथाय रागा जोंगोन आफाया बाबु गवा गारियाबो दाबो फैयालाय दा मोनहैनाय नङालाय दस्राफ्रासो लाग्रोजोबनोसैलाय ओरैनोबा फायखारिफ्रा ज्राव ज्राव ओंखारथारबाय बेथ' सांग्रांसो बेजोंनो थांफानांसिगोन आं
बे समावनो रायथिलांनो सुबिदा मोनसिगोन आं हाब बाजै सोरखौ नेखोब्रा गारि नेदोंमोनहां आगै नोंजोंनो थांफानांसिगोनसो गारिखौनो मोनासै होमबालाय आंजोंनो थबादो ना औ होमबालाय थाबनो माथो लायनो नागिरखो नोंहालाय एथ' फुङावनो गथ'फोरनि पेपार फ्रेन्ड बानायनांगौ फरिखायाव बावलाना गारि लादोहाय मा साइकेलजोंल' मास्टारलायानो लानाथ' लानो सानदोंमोनलै बाजै हनै न'सो लुग्रोनांबायना 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 बा मास्टारा माथो बाजै समबारिजोंसो थांलायबावदों ओमफ्राय मालाथो खालामनो सानखो जरा जुलिखौलाय हाब बाजैया माखौबासो सोंलायबायलै गैयालै बाजै बिदि गैथ'वा दङाखै ना गैखाया दा गिसेहाय आंबो आजिखालि नुखा खोनाखा नङाबा फिसाजो सानै गाहाम बिलाइनांगौआव हरनोनो गिलायलांसै गैनायालाय गैयामोनलै बाजै गैयाबालाय नानिजों नाम्बार लालायनानै रायलायबानो जाबायना आयुहाय मा गोलैगोन लासै सालाय मासि खरा सालायखोसै आं बुंदों रावबो मोजां मोननाय गैयाबा नानि दुरलायखौनो हरनो सानबायमोन आं मा जाखो उफ गोलोमलायबायसोलै मानि गोलोमलायखोसै ओमफ्राय फिथा सिथाव जानो दमासियाव थांबानो जाबाय नानिनोबो खिथानानै दोनहैखानोसां हनै बाजै बाजार मोनबाय होंगो दोंगोथार माबायदि हाब मा दारि दारिथारब्रा ना फिनबायसो नामाब्रा आदा ओइ आदा सांग्रां ए साइकेलसो फुगारदों माथो औलै फंबाय बाजाराव खरस लायनांगौ हारसिङैना बाजै समबारिबोब्रा होद जावलिया मानसि दं हाग्रा नङा बियो सालाया हमथा अ सरि बुजिबाय आंबो थांफागोनब्रा बाजाराव मा होनदों जोगदाव एसे खोनानाय मोनदों आङो हाथायाव नोंनोहाय जुलाफे लाबोनो होनदों आयं सिनिनिखौ जानो ना मेथाइनिखौ जानो आयं मेथाइनिखौनो लाबो आयं मेथाइयानो गोथाव दे आयं दे थालबो लाया मुंबो लाया मानसिनाव बेबायदि बुंजायो नों सालायदोब्रा दे नोंनो सालाय नाथुर फायखारिखौ लोगो मोनबा हामगौब्रा बाजैखौ ने दा मोना बे है फाग्ला हनै बाजै समबारिया माथो बाजै समबारी नाथुर फायखारि hey बाजै समबारी नाथुर फायखारि माग मासि दमासियाव फिथा जाहैगोन बाजै फिथा जाहैगोन माग मासि दमासियाव फिथा जाहैगोन बाजै फिथा जाहैगोन hey
बाजै समबारी नाथुर फायखारि नै बाजै समबारी नाथुर फायखारि माग मासि दमासियाव फिथा जाहैगोन औ बाजै फिथा जाहैगोन माग मासि दमासियाव फिथा जाहैगोन औ बाजै फिथा जाहैगोन नै बाजै समबारी नाथुर फायखारि नै बाजै समबारी नाथुर फायखारि सुगाव बासटेनाव गारि हमनो थांबोला बोरायराय आंनि साइकेलाव गाखोनानै गावनि फिसाजोखौ रायथिलांनाया गोसोआव दं ना बाजै सुगाव बासटेनाव गारि हमनो थांबोला बोरायराय आंनि साइकेलाव गाखोनानै गावनि फिसाजोखौ रायथिलांनाया नै बाजै समबारी नाथुर फायखारि नै बाजै समबारी नाथुर फायखारि दे एसेबाव दे दा अना थोनाय नङा नानि नोंनि दाउखौनो आलासिफोरनो सिथारनानै जाहोनोसै दा रबिबार हाथायाव बायनानै होफिनसै दे द' दालाय फैसिगौ बियो आलासिफ्राबो स्रां स्रिं खालाम दुगैस्रांदो बिलाइफ्रानो सिरिबाय थायो सानसेयावनो खननै खनथाम सिननांनो बेलाय एथ' गोबावजोंसो नुजाफैनो रोंबाय आरो दा हास्लाबाबा एथ' हाखु दाखु आरो अ बुजिबाय आङो नायनो हांखुर जाथारबाय आरो है बार हो थौ फै थाब फैनो नाङा दे बेलासिनानैसो फैनांगौ फैबानो जायोना नोंहा बेलासिनानै फैयो ना मोनानानै फैयो मानसिफ्रालाय माथो सिरि दाउब' बास्रिनाय गोजा बाजै सफैबायमोनलै ए आलासिफ्रा मालाबायनो सफैबायगोन नाने आलासिया फैबाय नै बे जिरायग्राया लाबोदो फैदो जिरायफैदो बावनो जायोलै बाजै नानि बे दैया लाबोगोन लांगौ आयै न' दैया लोंथ'ला आं न'आवनो लोंना फैखादों
दैफोरखौ लथा मा आदा माबायदि मोनदों गोसोखौलाय दाबो दं नानि साहाया दे लोंदो दे बाजै लोंसै आइयाबो लोंफादो आलासिफोरजों नानि ओंखाम ओंख्रिया जाखाबायबा खुनानै होफैजासिगोनदां हाब बाजै नांलायलामोन जाखाजोब्बाय नानिनि दाउखौनो सिथारनानै संखाबाय जालांदो